खोनानो मोनदों नोंथांमोनहा कौटि थाखानि स्किम मावनो थांगासिनो दं, सैथो नामा? बेबायदिथ' जोंनाव जेबो गैया आरो जों बिदि मालाबाबो सानाखैबो। माने रायजो राजाया नुलांगोन। आरो कौटि थाखानि सोरबा सासेया मावोब्लाबो रायजो राजानि बियो मोनसे डेभेलपमेन्ट। माब्लाबा फिउचारावहाय जुदि सोरनिबा अननायावहाय सोरजोंबा थाफा देरना मावनो मोनोबा बियो आंनि खाफालनि खोथासै। खिन्थु स्पेसियेलि पार्सनेलि बेबायदि जेबो गैया आरोखि। नोंथाङा बिराद सैथो। नङा लोगोफोर, मानसिफ्रा ओरैनोसो बानायनानै बुङो। मानोना बिथाङा एखमबा लोगो हिसाबै जाय एगेन्स्ट बे मानसिफ्रा बिदि बानायनानै होयो। नङाबाथ' बिथाङा बिराद सैथो। आं मिथिखागौ बिथांखौ। मोनसे खोथाबाव नोंथाङाबो हिनजावफोरखौ मुगैगोन नामाब्रा? बिदिथ' आंनाव मानसि होननाय बुस्थुखौनो आं मुगैनाय सोदोब गैया आरो। माने सुबुं माहारिखौ सोरबा हिनजाव, सोरबा हौवा, सोरबा महर गैयि, सोरबा लेंग्रा, खाना खुजा बबा, बेबायदिखौ आंनि लाइफआवहाय माने मुगैनाय होननाय सोदोब गैया। बिराद सैथो, बिराद माने बियो गोजौनिसो होनाय नालाय। बिराद सैथो। नोंथांमोना होनदों हिनजाव गदाय लानो हागौ, बै बिथाङा बिदि होनबाय थादोंना, बे नंखाय लोगोफोर। दा फंसे आं सोंनो लुगैबावदों नोंथांनाव। जोंनि माखासे बर' लिडारफ्रा CM निफ्राय MLA MP सिम सासेयानो बाहागो लाजोबो खोनागासिनो दं। नोंथाङा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो? बेखौथ' गुबुनखौ नुवाखै। मानगोनां आगुनि BTC नि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथांखौल'सो नुदों। बिथाङा MCLA बो गेलेदों, MLA बो गेलेदों आरो अलरेडि रायजो सभानि MP बिथाङा जानानै दं। दा गुबुनखौथ' नुनो मोनाखै। जायफोरा गेलेदों बिसोरो MLA बा MLA आनो गेलेलांबाय थादों। दा माखासे समावहाय नंगौ, माखासे सुबिदा उसुबिदानि थाखाय सासे सानैया हयथ'बा मोननै पस्ट लादों जानो हागौ। होमबाबो माखासे डिपार्टमेन्टफोरखौहाय बिसोरो लायाखै। माने दा जों नुनो मोनदों प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि सिगाङाव कमिटमेन्ट होबोदोंमोन, आङो सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय आङो सोमावसाराखै होनना। खिन्थु बियो दिनै गादिल' गैया, माने MCLA बो ओमफ्राय MLA बो आरो रायजो सभानि MP बो बियो जाबाय। बिनि अनगायै रावबो लिडारफ्रा बेबायदि गैया, बेल' आरो। लास्टआव बिथाङाथ' गोबां बोसोर जाबाय लिडारफोरजों गिदिंफानाया, नाथाय नै जोंना बावैसोजोंनो मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारिया BPO हाबनानै लिडार बायदि देखायबाय थायो होननाया बेसेबां सैथो? बेथ' गावबागाव पार्सनेल जाहैबाय। लिडार देखायो ना केडार देखायो, बे गावबागावनि जाहैबाय आरो। खिन्थु आंहा बिनि सायावहाय जेबो कमेन्ट होनांगौ गैया। हयथ'बा निसय पलिटिकेलि बेबो माबा मोनसे रल लानो इच्छा दङ जानांगौ। बिथाङा गावनि बायदि खारबाय थाथों, आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बिथाङा मिथिखागौ बे दानि रेप एलबामनि सोमोन्दै मा बुंनो सानो? रेप एलबामनि सायावहाय बिथाङा मा साननानै बानायदों बियो गावनि पार्सनेल इन्ट्रेस्ट जाहैबाय। आंहा बिनि एलबामखौबो दासिमबो नायथ'वाखै, आं नायगोन। खिन्थु माबायदि बानायदों, ओमफ्राय मा साननानै बानायदों, बेयाव मा ओंथि दं, बेखौ बिथाङासो फोरमायनो हागोन, आं हानाय नङा। बुंनो हायैनि जाहोना लोगोफोर, बाव मोननै खोथा दं। दानि मर्दान जुगाव बोथ साइड थायो जोंनाव, नेगेटिभ एन्ड पजिटिभ। मर्दान भिडिअ'आवबो बेबायदिनो जोङो नेगेटिभजों थाङोबा नेगेटिभखौबो नुगोन, पजिटिभजों नायोब्ला पजिटिभ। दा बेनिखायनो जों नेगेटिभ माइन्डजों बेबायदि नायनाया गाहाम जानाय नङा आरो जोंनि जातिफोरनि थाखाय। बेखौ बिथाङा बुंदों। अब्ला गोजोनथोंसै। थेंक इउ।